सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव नैथि थानेश्वर बसुमतारी गोसोखां फुटबल बादायलायनाय खुंनो साखाफारा। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरेन्द्रपुर गामिनि थागिबि 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि बिफा थानेश्वर बसुमतारीनि नैथि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ खुंनो साखाफारा खालामनाया सोलिगासिनो। बे फुटबल बादायलायनायखौ सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव खासियाबारिनि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव गाबोन एबा 14 अक्ट'बरनिफ्राय मोनब्रै हानजानि गेजेराव खुंनाय जागोन। बेनिखायनो फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनि आफादगिरि निरद नार्जारिया। बे फुटबल बादायलायनायाव गाहाय आलासि महरै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि उइलसन हासदा एमसिएलए सजल सिंह मोनहाबो बाहागो लागोन। लोगोसे बे फुटबल बादायलायनायाव रायजो राजाफोरा बर'नि सुंद' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि मनिषा मोसाहारिनि मोसानायखौबो नुनो मोनगोन। मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौबो दिन्थिफुंनाय जागोन होनना बानजाय आफादा मिथिहोदों। सुरेन्द्रपुर फुंखा क्लाब खाम लाइब्रेरिनि जानानै गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि हालामनि सिङाव थानाय मानगोनां रायजो राजा बिमा बिफा बिदा फंबायफोरनिसिम गिबियावनो खर' गंग्लायै अननाय आरो मोजां मोननायजों खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। गाबोन 14 थारिख अक्ट'बर 2023 बेलासिनि 1 रिंगानिफ्राय सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव जोंनि आयं आगोमा थानेश्वर बसुमतारीनि नैथि खेब जोलुर बादायज्लायनो जोंनि फुंखा क्लाबनि दैदेननायाव थाम टिम जानानै दङ। दा बे बादायज्लायनायाव गासै टिम फारियै टिमफोरा बाहागो लाफैगोन। सानसोरां एफसि, दतमा एफसि, जिबि एफसि आरो फुंखा एफसि बिथांमोना बानजाय आफादजों क्लाबजों हांख्रायजानाय बायदि बिथांमोना बे बादायज्लायनायाव बाहागो लाफैगोन आरो जोङो क्लाबनि जानानै फारियै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो होननानै माखासे जोङो दैदेनगिरि गभर्नमेन्टनि आरो स्टुडेन्टस इउनियन आरो गोबां अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जादों। बिनि गेजेराव जोङो गाहाय आलासि हिसाबै सेन्ट्रेल इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि सार राजु नार्जारिखौ जोङो हांख्रायदों। जोंनि हांख्रायजानाय बायदि मानगोनां सारा गाहाय आलासि महरै बेयाव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि मानगोनां इएम सारमोन फारियै रेवरेवा नार्जिहारि सार, उइलसन हासदा सार आरो उकिल मोसाहारि सार बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि एमसिएलए सजल सिंहा साराबो बाहागो लाफैगोन आरो गोदानै जे दाफुंजानाय आदिबासि वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलनि जे चेयारमेन सार जाब्रेस काकायाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बे बादायज्लायनाय बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन कमिटिजों बानजाय आफादजों हांख्रायजानाय बायदि। आरो बेजों लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरांबाव जों बेखौबो बुंनो जोङो लुबैदों आरो जोंनि रायजो राजाफोरनो जोङो खोन्थानो हास्थायदों। बे हाबाफारियावनो बे बादायज्लायनायावनो हाबाफारिखौ कालारफुल खालामनो थाखाय जोंनि मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि शर्ट मुभिनि आर्टिस्ट एक्ट्रिस हिर'इन होननानै जों बयखौबो मिथिगौ मुंदांखा दायो मनिषा मोसाहारि बिनानावाबो हाबाफारिखौ समायना खालामनो थाखाय बानजाय आफादजों हांख्रायजानाय बायदि बिनानावाबो बाहागो लाफैगोन आरो मोनसे हाबाफारि जोंहा दंबावो बानजाय आफादजोंनो दैदेनजानायाव बे हाबाफारिखौबो मोनानि 7 रिंगानिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ बानजायगोन। बे हाबाफारियानो
जाहैबाय हारिमु दिन्थिफुंसालि बा हारिमु दिन्थिफुंनाय। बर' हारिमुखौ जों गोसारहोनो बे बिथिङाव जों मोनसे हाबाफारि लादों आरो बे हारिमु दिन्थिफुंनायाव जोङो मोनसे बड' मुभिखौ जोङो देखायगोन। बेनो जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम। जांख्रिथायनि थैसाम। बिनिखायनो जों खावलायदों जोंनि ओनसोलनि जेसेबां जोलुरखौ मोजां मोनग्रा आरो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ जोङो गुरैयै खावलायदों क्लाबनि आरो बानजाय आफादनि जानानै जाहाथे सम बायदि लैहोर लैहोर फैनानै बे बादायज्लायनाय आरो हारिमु दिन्थिफुंनायखौ जाफुंहोफैयो। बेखौनो जोङो क्लाबनि आरो बानजाय आफादनि जानानै गुरैयै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायहरबाय। ओरैनो बादायज्लायनायाव जोलुर बादायज्लायनायाव बान्था हिसाबै जोङो चेम्पियन ट्रफिनि थाखाय जोङो नोगोद 30,000 लोगोसे ट्रफि आरो बेजों लोगोसे रानार्स आपनि थाखाय जोङो नोगोद 20,000 आरो लोगोआव ट्रफि आरो बेजों लोगोसे बेस्ट अफ प्लेयार जोङो सायख'नाय जागोन। बेखौनो जोङो थाम थिम खालामदों। रायजो राजाफ्रा बेसेन होआजासे नुनो मोनगोन जोलुर बादायलायनाय। ओरैनो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो खुनु बेसेन लानाय नङा जोलुर बादायज्लायनायनि थाखाय। नाथाय मोनाबिलि जे हारिमु जोंहा दिन्थिफुंसालि दङ बेयाव एसे खरसानि थाखाय जोङो एसे लानाय जागोन।